दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गामि थिसननांगौ, समस्ति डिलिमिटेसन खालामनांगौ आरो बे काउन्सिलखौ पुर्नांग मर्जादा होनांगौनि बेलायाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङमोन आरो गुबैयै राभा हासं अट'नमास काउन्सिलाव बे जेंनाया नुजादों। राभा हासं काउन्सिलाव 735 गामिफोरजों बे काउन्सिला जादों, खिन्थु बिनिनो 301, 301 आधा गामियानो बर' गामि, रेभिनिउ गामि। दा बे बर'फोरनि पलिटिकेल राइट, बिसोरनि जि कनस्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा, बिसोरनि जि सोलोंथाइ, हा हुनि मोनथायनि बाथ्रा, बिसोरनि सामाजिक आरो अर्थनैतिक रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो सावरायदों। खारन बिकेडाब्लिउएसिआव थिसननो थाखाय बे एकर्डआव मोनसे दङमोन जे एक्जिस्टिं काउन्सिलफोरजों कनसाल्टेसन खालामनांगौ। मिसिं काउन्सिला आपत्ति गैया, टिवा काउन्सिला आपत्ति गैया। राभा हासं काउन्सिला सिक्स सिडुल जागोन बयबो दाबिदों, जोंहाबो बेयाव बुंनो गोनां गैया आरो बे ट्राइबेल इउनिटिनि बाथ्रा। खिन्थु माला जाहैगोन, माला मोनहैगोन, बेखौ रावबो बुंनो हाया। आसाम सरकारा बुंदों जोङो सिक्स सिडुल बानायगोन, भारत सरकारा माने बिनि सायाव गोसो होदों होननानै बुंदों, खिन्थु माला जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा दिनै जिहेथु राभा हासंनि 301 गामिखौ बर' कसारि काउन्सिलाव नटिफाइ होनांगौ, राभा हासंनि राभा सुबुंफोरा, राभा अर्गेनाइजेसन, राभा दैदेनगिरिफ्रा बेखौ कुइसन खालामदों जे बेखिनि गामिया जुदि थाङोब्ला जोंनि सिक्स सिडुला जानाय नङा। खिन्थु जोंबो बुंदों जे जोङो जिहेथु निलाचल दाबिदोंमोन, दा बर' कसारि काउन्सिल जाबाय आरो बे निलाचल आरो बर' कसारि काउन्सिलखौ एक्सक्लुसिभलि बर'नि थाखाय दानाय जादों आरो बर'नि अधिकार, बर'नि थामोन्था रैखाथिखौबो नोजोर होनानै दानाय जादों। दा बेखायनो बर' कसारि काउन्सिलाव बयबो ज' थानो लुबैयो। बे जोंनि मोनसे अधिकारनि बाथ्रा, बे मोनसे जोंनि इयुननि हारि थांना थानायनि बाथ्रा। दा बेयाव बे जि मोनसे जेंना, बेखौ सुस्रांनायनि थाखाय मानगोनां आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा लिंदों, जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दङमोन, बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी दङमोन, इउबिपिअ दङमोन, एबसु दङमोन आरो बर' क'अर्डिनेसन कमिटि राभा हासं ओनसोलनि फ्राय 12था अर्गेनाइजेसना बेयाव बाहागो लादों। सावरायनायाव माखासे डिसिसन जादों, नेक्स्ट लेभेलाव डिसकासन खालामबावगोन। बेयाव मोनसे वार्किं कमिटि बानायनाय जादों, फ्राय 10-12 जननि वार्किं कमिटि आरो बेजों राभा हासंनि बर'फोरनि पलिटिकेल, ससियेल, इडुकेसन, इक'नमिक आरो कनस्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय बा बर' कसारि काउन्सिलाव थिसननांगौनि थाखाय बे वार्किं कमिटिया खामानि मावगोन। आरो सिक्स सिडुल भबिसतआव दायोब्ला जाहाथे बर'फोरनि राइट्स आरो प्रिभिलेजआ खुनु कारनाव खरब' जाया, फार्स्ट आरो प्रायरिटि, जोंनि प्राइमारि एक्सन आरो इनिसियेटिभा जाबाय बर' कसारि काउन्सिलाव राभा हासंनि बर'फ्रा थानो मोननांगौ। आरो थानायनि थाखाय गिबि मन्थ्रिजों रायज्लायदों, गिबि मन्थ्रियाबो बे बिथिङाव रेडि जानानै दङ। बाथ्राया जादों जे सिक्स सिडुल दानो नागिरनायाव बर' गामिखौ दानख'योबा खुनु कारनाव सिक्स सिडुल जाया। दा राभाफोराबो एरा धरा खालामनांगोन, बर'फ्राबो एरा धरा खालामनांगोन। दा बेखायनो राभाया राभानि राइट्सनि बाथ्रायाव जोंहा खुनु कनफ्लिक्ट गैया, बिथांमोना राइट्सखौ मोनथों, बर'आ बर'नि राइट्सखौ मोननांगौ आरो बर' कसारि काउन्सिलाव बर' गामिखौ इनक्लुड खालामनानै बे राइट्सखौ होनायनि थाखाय सरकारा बिनि न्याय्यता आरो बिनि खामानिखौ मावनांगौ। गोजोन्थों। हाबा मावगासिनो दङ, बिथांमोननियावबो बे एबसुनि फिरफिलाखौ नुयोब्ला जेब्लाबो हारिनि फारसे जि गाव मावबोनाय आरो गावनि समाव जिफोर बिथिंफोरखौ जुजिनानै मावनाय, बे थासारिफोरा बिथांमोननि गोसोआव फैयो आरो हारिनि फारसे बयनियावबो गाबखांनाया फैयो। दा बेखायनो हाइ मास्ट पल बे फिरफिलाखौ बिरहोनायनि जाहोनानो जाहैबाय जे क'क्राझार आरो बड'लेण्डनि बे हेडक्वार्टाराव एबसुनि फिरफिलाया जेब्लाबो उदाङै बिरबाय थानांगौ आरो जोंखौ हारि सिबिनायनि थाखाय, हारिनि थाखाय बावसोमनायनि थाखाय जेब्लाबो थुलुंगा होबाय थानांगौ, जोंखौ जेब्लाबो गोसोखांहोबाय थानांगौ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो जों बे फिरफिलाखौ बिरहोदों। गोजोन्थों। मैया।